Chúng trước mới khát được. Hello guys, ini yang गिथावना जायगायाव फैदोंलै बिराद गिथावना बे हाग्रायाव आं माने दिनै फैनाय जादों Oh my god, oh my god kita siap lại tak kulat masih bisa dibilang masih नैबे जाबाय गोथैसालि बेनो बेयाव मानसि सावो मानो फैदोंबा आं दिनै दाउ गावनोसो फैदो नै लबर दोङो दाउ गावनोसो फैदो ओइ होमबाबो जागाया गिथावनालै लोगोफोर नायनानै ला मानो होनबा बेयाव मानसि सावोना बे गोथैसालि ओइ बे गुफुर हि सोंलालायनाय दोङो नुदोंना नोंसोरो नैबे बन खामखोन्दा मानसि सावखोन्दा गोथैसालि बोरैबा हारसिं माने गिनाय नाङो आरो जाहाथे नोंसोरबो माबायदि जागा बेखौ नायना लानो थाखाय ओरैबायसा हाग्रा दोङो थारमाने बेयाव दाउबो बिराद थायो बेनिखायनो फैदो आरो जेनेबा दा आं लबरथ' गावनो फैदो खिन्थु आंनियाव बारा गुलिबो गैया गुलिया मात्र नै बेखिनिजों सोलिनांगोन दाउ दङ खिन्थु ओइ केरकुटा नुदां मासे ओइ हाग्रायाव होख्लायखानाय र' ओइ केरकुटा मासे नुदां मबाइलखौथ' हमग्रा मानसिबो गैया आं बन्द' खालामथ'नो र' ओइ हाग्रायाव दोङो ओइथिं नुगोना नुवा बेयाव मबाइलाव ओइ नै मावदो हाग्रा ओइ फैबाय बेनो बे हाग्रा मावनाया आंखौ होख्लायनो र' मास्क फोनांनो हायासै दा बै गोजौसो गाखोलांबाय थोदसा मा जागोनलै बै औवा सायावबो मायबा बाहा दोङोलै लिथिया मा बाहा बिबा मा दाउनि बाहा जागोनबा बिथिंबो हाग्राया बिराद गिथावना दं ओइथिं आगोलाव हाबलांनो नागिरदोंमोन मुसासो दोङो नामा मुसा बैथिंगालि गामि दोङो बैथिंगालि वा गिथावनालै महाबा बेरेफोर दङ नामा बेरेफोर दङबा होसोथाबगोन खेला होसोथाबना जोफ्लेजोब्बाय सेलटेप मा मोखां सोखां बुलाव बुसि जाजोबगोन हारसिं थांनो गिनाय मोनदां बिथिं ओइ सिगाङाव ओंखारहैनो हायो बुस्थुआ सिगाङावबो खेबसे फैदोंमोन थारमाने आङो दा लामाया माने रावबो फायाना मोसौ मोसाबो फायलाना
हाग्राया जाम जाजोबना दङ लामाया जाम जाजोबना दङ बैथिंगालाय माबायसा जागाया बैथिंगालाय माबाफोर फैगोन नामा थांजा नायनि र' सुदाय दाउबो दंमोनलै बैथिं दाउब' बेयाव दाउबो दङ बैनि बिथिंनो ओंखारनो हागोन आं लामाखौ नायनो र' बुस्थुआ रुमावसो जाना दङलै बैथिंगालाय बैथिंनिथ' ओंखारहैयो दुब्लिथिं दिनै गोदोर गोदोर दाउआनो गैया न'आव बिराद गोदोर गोदोर दाउ बाफैयो इयाव सायाव गैया दिनै दाउ मासेबो गैया ओइ दाउब'फोराबो थिथाहैजोब्बाय खेरखुथा मासे नुदोंमोन बेबो साला नाङासै आखायाबो सिखारि नङाना गैया दिनै दाउबो गैया मोनबो गैया जेबो गैया मब्लाबा फैनानै गावसिगोन आं दिनै थांफिनसै आं दिनै जेबो मोनासै आं दिनै थांफिननोसै
नैबे जाबाय दुमब्रु दंफां नै गोरलै गोरलै बिलाइ ओंखारबाय दा बैसागोआव बिराद गोथाव जागोन बेयो अमा बेदरदो जानो बिराद गोथाव जायो नै बिलाइआ गोरलै गोरलै अमा बेदरखौ संनानै बरियानि एवनानै जालाय ओरैबायदि गोथाव जायो माने जाला नैबे जाबाय फाख्रि दंफां बेयावनो फैयो बिराद दाउ फैयो बेयाव बिराद गिदिर गिदिर दाउ मा दाउ होनो बेखौ उद दाउ हाथि दाउ मैदेर दाउ घरा दाउ गराइ दाउ बेफोर फैयो आरोना दिनै खिन्थु गैया माने दिनै आंनिया फैनाया लेट जाबायना बेनि थाखायनो गैया आरो दाउ मासेबो दा हाग्रा गोजासो बेयाव माने मुसाबो थायो सम लानानै ओंखारो गेजेर गेजेरसो थेवबाबो बिथिं बांद्राय फायालै बै खन्द'आव मैसेयावसो बै पाहार सायावसो बारा थायो बिथिं माने मानसिफोराबो सम सम थांलाय फैलाय खालामोना मोसौ मोसा खिन्थु इथिं मोसौ मोसाफोरा एबारे फायाखै दे बहुद खम जादों माने देग्लाय फायाखैनो हमनानै ला आप डाउनबो जायाखै मानसिफोरा थिं थांलाय फैलाय खालामनाया बेनिखायनो बिराद बिलाइजो जाजोबना दं लामाया नै एकदमबारे नङाबा मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामबोला बियो बिलाइफोरा माबा जायो सिल सिल जाना थायो लामाया बिदि आरोना 뚝뚝 뭘 카드